rongkha mol brum brum tongnai te kaitor ni habo mol brum brum tongnai sini kaitor te boni kok boni ha boni pororok te komor phlaya phia o sungsani jotono salsa kamawi thangnai sijak tongo phunukjakmani berem nisisa batang tangsa afuro ang ha katal bai nokha katal nukha swkangni ha bai swkangni nokha kamawi thangka twijlangbo kurikha elambago sarai sarai ke sijak tongo swkangni ha bai swkangni nokha kamawi thangnai hinui hinkhe kaitoni ha o sungsaro se hinui lama koror nerokni kokle tamo khanai Almighty God dongni kok yang siang binno poito khlanyarokni kok Subrai jishini kok thai te phunok jangmani kok diere te जों स्राय स्राय के नुगुइ मानो जे काइटनि हाले ओ संसारो से जोंना हावया फिया जिसुले तदासा जेसिनि बान्दा तंथाइ स्नामजाक आबो जोंना हाव से हनै फिया सुब्रा जिसु सावो आनि हा ओ संसारनिया आनि हा ओ संसारनि अंगमाते आनि लगे संरक जुदाइरकनि याकनि आनो नारगना बागै सबा खलाइखामुन इहि आनि हा अरनिया सुब्रा जिसु से सावो आनि हा अरनिया हनै हिनके निं आं सानाय साबो निं बाहायके काइतनि हा ओ संसार से हनै साइमाननाय बेलायखेनो वाना मा सिंसा बरनि फिरिंमुं बेलायखेनो किरिमा सिंसा सजाक तंबायदि खाजानि बायरक अमाहाय मेरा सानायरनि याकनि काटेउइ तंजाबायदि काइतनि हा असंसार से हिनै नरक लामा करजाक बयनोबो लामा करननि नाय दङ खै थनजाक नरक खाजानि बायरक जत भिडिअ न काइतनि आरनिया खुनजनो फियगै खानाजादि कप्लाइसा काइतर साव हिनखेनो सिनि काइतर अंगानो अकग्या मकल फियगै नायदि जे जागाओ बरक कप्लाइसा काइतर हिनि साव अ जागाओ बरक बाइबेल पार्स बरिगलाक आरोनो सिंसाइमा नांनाय बुजिसिदि आबो बाइबेलनि फातार बरकनि स्नामजाक बिजाबनि अंसिनाय बरक असंसारनि दसा हामिया सायारकनो सावै इमोशनल बाय कानेक्ट खालायना नायो मयतुनारदि असंसार तंसाक आबो बेबाकनो तंनाय काइतनि मल बुरुम बुरुमनि हा असंसारया सुकना हावसे मयतुनारदि बरक माथाय बेरेम तांदकनि बतां तांसुकु तै तांसिनो साकनि मुसुंतुइ इन्टारप्रेटेड खालायो सुकनाहानि असिनि आफा निनि मुं काथार सुरिजाकथुं निनि हा फाइथुं निनि मुसुंतुइ सुकनाहाव अंमाहाय अहावबो हायनो अंथुन बरक जेसा खेफानो काइतनि हा अहावसे हेनै सानानि बागै कुबै कुबैनो जायनाव गप्लाइसा काइतर फाइका हेनै सानानि पुइला स्टेपसे अमो फिया अककथानि गुजक हिनखे रुम बेरेम तां चिब्रै बतां तांसि स्निव सिं नुगो काइतनि हा अंखा आबो सालायनानि ककबुया निंलायनानि ककबुया आबो अंखा फला काथारबाय काहाम खे तंनानि खा कसां खे तंनानि फिया तंथकनानि ककसे आबो सुकनाहाव अंमाहाय अहावबो आहायनंथुं हिनि सामानि अककनो सामानिसे बरक फुनुकजांमानि बेरेम नैसिसानि बतां तांनै बाय तांथामनो परिवै खानारिवो इको काइतनि हा अहावसे हिनि सावो फिया कथार एलाम्बागो सावो काइतनि हा बुफुरु फाइनाय हिनि खरकनै खरकथाम फारिसायरक जिसुनो सिंखे बहाय हिनि साका काइतनि हा फां फां नुकजागै फाइनाया आबनि बागैनो खरकसा फानो हाय हिनि सागलाक इको नाहारदि काइतनि हा अरसे एबाखे अरसे तामनि हिनखे काइतनि हा नरनि बिसिङसे बेलायखेनो स्राय स्राय काइतनि हा सिनि बिसिङसे हिनि सावो अ हावया खाजानि बायरक कुबैकक हिनखे बरक पुलियानि पातांनो परिवै नायजिया सिजाक दङ सोकांनि हाबाय सोकांनि नखा कमावै थांगा हनै खाजानि बायरक आबनि बागैनो काइतनि हा सुकना हावसे अरनिं तंगनिया हिनखे खाबाय खोकबाय पयत खलाई तंदि थैयासाक जरा निं काइतनो पयत खलाई तंदि हिनखे काइतनो सुकना हाव सालजा tlangै थांनाय ब साजाक दङ आफानि नगो तंथाय गोबांमा दङ आं नरनि बागै तंथाय स्नाम सकना थाङो अंयाखे नरनो आं अकक सागला खामुन कथार एलाम्बागो स्राय स्राय के प्रभु जिसु ख्रिस्ट सावो आफानि नगो हनै आफानि नगंखा अ संसारया सुकना हाव तै अ सुकना हावनो tlangै थांनानै हनै अककनो सावो अ संसारया
kaitor norok jotono hamani khlaiton amen.